लोगोफोर आंनि नेचार इन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। काजलगाव मेलायाव बेरायहैनो थांनाय नायनाय माबायदि, दा बेजों लोगोसे आं बयनावबो निमाहा बियो। आङो दासान्दि हस्टेल प्रसेसआव सर्ट मुभि लाबोथ'नो हानाय जायाखै। उनाव आङो मोजां समफोर सफैबा आङो लाबोबाय थागोन। बेनिसिम काजलगाव मोनफैबाय, थांनाय नायनोसै सिंथिं हाबलांनानै बेसे गिदिर जादों। गेटआ नै ओरैबो मोनसे दङ, बिथिं हाबला जोङो बै फारसेथिं हाबहैनोसै। आरोबाव मोनसे दं नै काजलगाव टाउन गेजेराव मोनसे, बेयावबो गेट मोनसे दङ। नायनोसै बिथिंबो मोनसे मेन गेट दङ, बिथिं मानसिफोर थांलाय फैलाय खालामो आरोना। बेजों हाबलांनायनोसै सिङाव मा मा मेला दं बेरायना नायनोसै। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ, माबायदि दङ सिङाव नायनोसै बेरायनानै। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायफायोबानो जाबाय ना। मेथाइ बानायग्रा नै नागाथलाबो दं नै, मानसिफोर गाखोथ'वाखै, मानसिफोर बारा फैथ'वाखैना। जों एसे बेलासियावनो फैदों नालाय, बारा मानसि जाथ'वाखै, दा दसे उनाव फैगोन। बारा मानसि गैथ'वा नै, फैथ'वाखै, दा दसे उनाव फैनो हागौ खोमा। जोंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय मेलायाव। मोजां मोजां दं गेलेग्राफोर, उन्दैफोरनिबो गाखोग्रा। बे जाहैबाय उन्दैफोरनि हेलिकप्टार, बेयाव उन्दैफोर गाखोयो आरोना। मानसि गैथ'वा नालाय गाखो। दा दसे उनाव मानसि फैबा गाखोनायखौ दिन्थिगोन आं नोंसोरनो लोगोफोर। दा उनाव नायफिनसै। नैबेहाय जाबाय उन्दैफोर गाखोग्रा हांसोनि नाव, बेबो दा मानसिफोर फैबा गाखोनायखौ नुनो मोनगोन आरो। बा कापफ्रासो नै थाइलेण्डफ्राव जौ लोंनो मोजां जाथारगोन ना पिकनिकआव, जानुवारि निउ इयाराव। কত এটা? 70 টাকা লাগে না নে? बेखौ लानोसै आं। एक्सप'आव हाबसै लोगोफोर। एक्सप'आ आइसक्रिम जानो। एक्सप'आवबो बारा मानसि गैया, जाथ'वाखै आरोना बेयावबो। दा फैनो हागौ बेरायफैनो। एक्सप'आव मोजां दङ, बिराद मोजां बुस्थुफोर दङ एक्सप'आव।
गोजौआवबो नै जाग्रा लोंग्राफ्रा जा मोजां मा जानो बुस्थु आरोना जाग्राफ्रा माबायदि बुस्थु गोथावफ्रा जानोल' लुबैसिखायो आरो लोगोफोर जाबायबो बिरादनो जानायालाय मानसिफोर बारा फैथ'यैखाय जायगायानो खालिसो रेस्टुरेन्टफ्रानो जाग्रा लोंग्रा दखानफ्रालाय जि साइज बा बेयो जाहैबाय मन्दिर बाहाय मानसिफ्रा फुजा होयो आरोना जायनो खुलुमनो गोसो जों खुलुमहैनो हायो बेयो जाहैबाय मन्दिर बेवहाय जायनो खुलुमनो हायो आरोना थांनानै गोजौआव मन्दिर खालामहैदों बेवहाय खुलुमहैनो हायो बाहाय बिराद सिख्लाफोर आरो सेंग्राफोर बिराद फट' लायो आरो जों दा ओंखाम जाहैग्रोनोसै लोगोफोर थांसै ओंखाम हटेलाव ओंखाम उखैबाय नालाय सिफुं हटेलाव ओंखाम जाहैग्रोनोसै अमा बेदरजों जासिनोसै लोगोफोर ओंखामखौनो हामखाला अमा बेदरजों नारजिजों आरो ना फ्राय जायो बोलै बुरजाखा जाखायो नारजि गैया दे लाबोदो जानोसै नारजियावल' जानो
ओंख्रिया नै लोगोफोर अमा बेदर अनला सबाय दालि मुदुफुल ना बाथोन आरो नारजिबो दंबावो लाबोगासिनो दङ फाजा जाग्रोनोसै बिदिबा लोगोफोर एसे नायथ'बाय थादो ओंखाम जाखांनानै बेरायफैफिनबाय नै मानसि फैहांबाय मानसिया एसे मोनाबाय एसे ओंखायनो मानसि फैहांबाय बेरायफिनसै बिदिबा लोगोफोर नायलांदो मा होनोथाय बेखौ नै माबा खायथा खुथ्रासो गाखोग्रायानो खर'सो गिदिंलाजोबदों गाखोनो हाखाया गाबख्रावलाजोबखायो मानसिफ्रा खर' गिदिंनानै मा गाखोग्रा ओमफ्राय बेटिं सालायबाय मानसिफोर गाखोदों आरो मानसिफोर Gasangan ya? Mari gasan.
আরো বিভিন্ন ধরনের জিনিস পাবেন, দাম মাত্র 20 টাকা। আমাদের কাছে পাবেন কাঁকড়া দিক, চুলের বিভিন্ন ধরনের দাম পাবেন মাত্র 20 টাকা। হ্যাঁ, একদম 20 টাকা, 20 টাকা, 20 টাকা। আমাদের কাছে পাবেন কাঁকড়া দিক, হেয়ার লাইট, চুলের রুটিন হেয়ার, লিপস্টিক, পেস্তা, সেফটি পিন, টিপের পাতা, সিজার, স্টিলের ফুলদানি, মাত্র 20 টাকা, 20 টাকা। कर ले बंदे शुभ काम ओम शिव Uri লাগবে পিতাজি उन्दैफोर गेलेग्रा आरो गिदिरफोर गाखोग्राबो गोबां दं आरो बेवहाय नोंसोरबो लोगोफोर बेरायग्लांग्रा बेरायफैनो काजलगाव मेलायाव ट्रेन गाखोनो दंलाजोबो आरो मोनसे नैबे ब्रेक डान्स मानसिफोरा
Logokan ang dati Jiku sa